এটার মধ্যে তুলিস না, যেমন ভিতর ফার্স্ট স্টার্টিং No, didi, चार kapasnya tuh mana? Ini jadi. Kompensasi kita harus lagi. Ada didi lagi. Bisa lagi. Didi apa lagi yang jalan? Number. Instead, murder should be charged with 11 section of IPC for murder, extortion, and criminal dishonesty in the circle. Section 302 to Azil. Apply can issue. 302 is a murder. 302 is section already applied. But Baki section can be removed. At least 302 is confirmed. In the murder section. Section का पुलिस को भी SDM অফিসত ডেপুটেশন দিনা ফাইবা নি ধৰক টাউন বিভাগে ডেপুটেশন দিনা ফাইকাব কিছা চাই দি পहिले ন जोंनि अखम थांनाय दाखौ सावना बेलेगे हामबाया फारो जों दिनै SDM डेपुटेशननि बागै फाइमानि ओंखाय जोंनि 6টা দাবি দুই আর ফাইকাজন অ দাবিও দङ যে চিনি थांनायाव पनदिन नमसुद्र थैमानि बिनि जे उथानाय बर'रन डाक्टिनो रमनांथुं ते उथानाय रन बंनि जे उचित शास्ति दिनांथुं ते पनजितनि फेमिलि न सिकुर बोलते काहामके तन्नान बागै पुलिस पार्सन बेलायखाय नजरि थुं ते चिनि तिब्रामथानि लिडार नग सिकिउरिटी रिथुं ते हालाहालि बाजाराव थांनाय बोसोराव जे खायसे गन्डगोल मानि अ गन्डगोल क्षतिपूरण मानानि बागै जे जों चाइतगलाय दंमानि अबावबो कक सालायगा दिनाव याफारका गाय दिनै चिनि बुसकांगो जे निर्वाचन जों ताम प्रस्तुति नानाय अबनि बागैबो जों कक सालायलेखा जों गाहामनो बुजिलेखा खारनखाय जों तिब्रामथा जों शान्ति सुस्थ नायो जों आमतिखेन इलेक्शन गायनाय बुसकांनि 2023 अबनि बागै जों जत्त बदलनि लिडारावनो कइनाय जाते शान्ति शृंखला बजाय नारथुं जुदि नारुगि आंखाय जोंबो बुसागा थुइ दङ जोंबो सिनिखा आसुक दङला बुसकांगा जों सभा कटर फे अंखनाय अ सभाव केबो यगला आमति हिने आं सामुं साग्लायनाय खारनखाय जों त्रिपुराव जे दंनाय बा सुरमाव जे चिन बर दंनाय तिब्रामथानि जे सापुदार दंनाय जतन जों शान्ति शृंखला नारुना मुसुमगो जुदि बरं नारुगि आंखाय अब बरं उलो बुजिनाय केबो जों सभा कटर अंखनाय